राष्ट्रपति उपपति श्री प्रेसिडेंट सार सामंतर बिनिसि मुंडिवै दिन आसुथाय आसुथाय कयमिया बुझाबो वाइस डिविजन नि अन्यतम सदस्य सार सरनब बिनिसि मुंडिवै तै फाइमानजा दङ डिविजन नि आदंग तै फाइमानजा चिने अंचल नि सेक्रेटारि তাই অন্যান্য রিজিওনাল কমিটি প্রাথমিক কমিটি বুথ কমিটি সিনি যত সেন্ট্রাগ্রহ আংপুইনানো পার্টি আইপি তিনি পক্ষ তৈয়ানি ব্যক্তিগত পক্ষ হইতে নরন নির্বাচন জরানি সংগ্রামনি চিবাই তাই খাকফুরিয়াफोरै आं किजा कक जों भारतनि गणतंत्रनि नियम अनुसारे प्रतिटा सेंट्रल स्टेट एडीसी स्वशासित যতগুলা दंमानि जों प्रत्येक 5 বছর अंतर अंतर कायसा निर्वाचन कायना नांगौ काजे अनिर्वाचननि परिप्रेक्षितेनो जों दिनै बुंजागा मेइन बुथुमनायनि जिनि मूल टार्गेट जों बोसोरनि एप्रिल खूब सम्भवत डेट चेंज होननाय आं गाबोन नुगियाखौ 7 तारिखआव सिनि त्रिपुरा हानि स्वशासित जिला परिषदनि जों निर्वाचन खुंलायनाय ताहले निर्वाचन तिनि अजागा सक्रान्तखै बीजेपी सरी आईपीएफटी बाय त्रिपुरा मथाना सकाक्तानि जेब्र जे बर रक अजागा सक्रान्तखै का जों अबरनि बुंनो जों सावैखोनानै सक्रान्त गुदि खायगा जों सायखोनानै नाय तिनि अजागा सिनि कैंडिडेट प्रोजेक्ट सानान चेष्टा खालाय आगामी दिन जों बंनि बिरुद्धे तामिहिनजारा अजागा चिनि बिरुद्धे विभिन्न पक्ष सायख'नाय जों प्रतिरोध माखायनाय प्रतिबाद माखायनाय त्रिपुरासा दाखायनाय इंथुन त्रिपुरा मथा खायनाय इंथुन सीपीएम खायनाय त्रिपुरासा इंथुन बीजेपी खायनाय जों जतन हामजागो जों कुनु बुलाय तलायनि राजनीतियाव जों बिसासिया जों जतन तिनिसि जथेष्ट सम्मान आपनि संजोतन साइमानो आगिनि जुगाव नों जाया दंफांसे कक थाइजा सागांखाय नोंगाबो सानानिसे साहस गै दिनै थांनाय 2018 आव बीजेपी आईपीएफ गभर्नमेंट पेमेंट करे जत बरनो दुकान पात आईपीएफ तिनफोन सेजानाय सुजुग माखा बीजेपी पिनफोन सेजानाय सुजुग माखा सीपीएम नफोन सेजानाय सुजुग माखा माने एकथाय बाक स्वाधीनता न असरकार तरफे परे आफसोस जरतिले बर'नो याफारि लिखा आगामी दिन जों कक सानाय सुजुग माने जों तेबो कुसुखो डेभलपमेंट जिनिसाव जों ट्रांनो बागै माने त्रिपुरालेण्ड तिख्लायनो बागै जों तेबो सामुखाय माथाना कमिटि नांनाय प्रचार तंनो नांनाय जोंनि गणदेवतारनि नगर नगर जों थांना नांनाय जनसंयोग नांनाय दिनै सुजारादै जों अनेकटा जागायावनो जों बुथ कमिटि गठन खालामनांगौ जारा जे दाबो जे जागायाव जों बुथ कमिटि गठन खालामनायाखौ अ जागायाव जों आगामी दिनाव कयेकटा दिननि बिसिङावनो जों बुथ कमिटि गठन खालामना नांनाय आबंगासिनि ताबुंनि मूल प्राथमिक काम काजे अ जागायाव आं कुनु राजनीतिनि सुबक्ता गैया आंहासो राजनीतिक रोबो गैया सिनि ताव फार्स्ट टार्गेट होनोखाय जों बुथ कमिटि मा खालायग्रानाय बुथ कमिटि खामानि बिसिंथै जों प्रत्येक पारा पाराव जों मा हाबनाय विभिन्न राजनीतिक दल बराबर बंनि विभिन्न इस्युथै जनगणनि बसरां फायनाय सिनि आइडियोलॉजी तामा जों जारा अ त्रिपुरा हावा आंचलिक खायथनाय रक सिनि आइडियोलॉजी आमनो जों
তিপ্রা হাওয়া বইবে ঠকাইজাमानि अनेक बालकहा बालकमान हयते मुक्ति मानान बागै जों कायसा चिनि स्वतंत्र बा चिनि নিজস্ব कायसा स्टेट नांसिनाय आं निजेबो अनेक बছর জাতীয় দল খাই फैगा কাজে অজাতীয় দল খাইমানি পরিপ্রেক্ষিতে आंनि अभिज्ञता आंखा जे तिप्रा हावा जे कोनो विषय जों पान्थियै आगामी दिनाव चिनि बसाबुदिनो गोरा खेतलांनांखाय जों फैलानो चिनि आलादा स्टेट हुड नांसिनाय स्टेट हुड जों कोनो बेनि बागै सानिया चिनि भारतीय संविधाननि 2 এবং 3 नং धारावासो जों अबनो सानु काजे तिप्रालेन अब तो मामार बारी कलायाब्ला ना दिनै सानखे खोनानो मानानै मामा नौनि खालि हिंगाय मामानो सोंना नायाखौ माने फाचा खागिसाय सिबानो बागिनानै पतायाखौ अब ताति हैया काजे जों अबनो तेबो दीर्घ आन्दोलन खायतला नाखाय जों जारा कर्मी हिसाबै दिनै अर जारा फाइनाय र जों तामनो नाय স্বচ্ছ দক্ষ মানে তামিল পারিশ্রমিক মানে যত কিছু जों दान खेलानि गेसे आजादा जों अलख पुसमान काजे जायगा थां पुसनांगे जों बुसखांनि जे एडिसि निर्वाचन निर्वाचन जों कायसा जदि जितिवै सगै माने खाय चिनाबो कायसा उस्तेबो जों याखौ नुइका काजे जों जायगा सा प्रार्थीका आं प्रार्थी मालिया ब प्रार्थी मागा अमनतिसिन कुनु बखाव सन्देह नांग्रे जे बर प्रार्थी मागा जों गुनु बुदिनाय गोबां बुद बायजि तिनाय आबं कासिनि दिनैनि समायना नांनाय चिनि बुसखांनि सामुं जों आगामी एप्रिलनि 4 तारिखआव दामारिआव गोबां बुद दिनानि गोबां बुद दिनानि जों तामखाय नांनाय जों दिनै हयते जातियै नंखरनो नांनाय दिनै हयते नगर नगर थाङै जों प्रत्येक बर'वे ककमा सानाय जे बर'रक चिनि केन्डिडेट अजागा अनेक सानानि चेष्टा खालायलांखा ताङै बर'वे कांना खालायखा तिप्रा मथानो जों ताङै याकार फायना खालायखा अदिगि आं थाङिया कारण आं जतन साइमानो ताङबो बर'रक तमनि कारणे तिनि अति है घटनान खालायखा बंनि अतीतनो जों जदि विश्लेषण खायखांखाय बर'रक तिनि 4टा 5टा राजनीतिक दल त्याग खायै तिनि राजानि जागाव जनाति थांसोगै आगामीनो प्रत्येक बजाराव थांसोगै बं कुनु ठीक ना गरै मानोना कुनु आदर्श जिनिस गरै विजय रांखलबो आंचलिक दल खायबले बबो तो मार्च उनि खांमा खानो दलिया करे किन्तु बथाय गबले विजय रांखल बिनि आदर्श बताबो कायम दं ठीक আছে बो निर्वाचन राजा एलायन्स का किन्तु बो सम्पूर्णभावे बिनाबनो हुई गटा केसे दल मार्च निया गबले काजे अबरनि चक्रान्तनि कारण से तिनि जोंबिनि मायांगो आबंखा तिनिनि ताबुकनि राजनीतिनि प्रेक्षापट काजे अकग्रनो जों जदि जुक्तिनो थाखाय चिनि नेतारन कखना नांनाय पत्र पत्रिका पढ्न नांनाय सोशल मिडिया नायनो नांनाय खबर नायनो नांनाय ओंखायसो जों बर'नो सঠিক जवाब जों बर'नो दी माननाय कायसा कक्रेजिया वानसाराव बाय गुजबे कान देबेन ना বিভিন্ন गुजब साफायनाय चिनो जागाव बर' सुमै खापिया बर' सुनो नाया थानसा नाया जों राजानो चिनि आइपिएफ दिखायनाय र आगिबो सन्मान दिव ताको सन्मान दिव जों कुनिनिबो सन्मान दिया आगामी दिन बुंला किन्तु अजागाव असम्मान सोबायनाय किसु संख्यक बर' चक्रान्तकारी दङ बर'नि बुं आं निजे साना नाया आपनिसो जतन सिनिउ कासे जों बर' सिनिउआखै बुसखां दिन जाहाथे करे चिनि केन्डिडेट चिनि बरं गोनां सामल देबरमानो जों गोबां मारिबाय जितिनि बागै दिनै अजागा जारा बुथ कमिटिनि जारा मेम्बार हिसाबै फायनाय बा चिनि आदर फायनाय र जों समायतां थांलायानो चिनि दलनि बिसिं कायसा प्रब्लेम दङ प्रब्लेम हेबोमा जों तिनिबो अब खायो बउमो खायो नि जों ताबो डिवाइड खायखो आबं खासिनि बोखानि माने जतन सले आगाद बर'नो जों आगाद दिमानि आमते जाते करे जों उनियांगनि जों हमनो मावन संनाय साबल आसाइमेन हयतेन ब एकदम खाति आंचलिक दल फायनाय दं जतन अन्य दल फायनाय मेन जों आगेव जों जे जिनिसतानो साखा अ जिनिस थगियानि जों परिवर्तन खालायखा जों अपरिवर्तन खायो जारा फायनाय आनि लगे जे
मानसो थजे मजदें चारा फाइने नोंबोनो देशाव मानसो चानाय हितो खाय बो साबि खाने बखाव खाद दुखो नंनाय बिला जतन सले मारातो ओंखाय जों खरकसा बरक नगो फाइ नुहुन बब क खनाया ननो तामहिन खनाय मास जेको खनाय दंगनि আপনি বকো थांनो दुखो नंनाय যদি বকক सावनो कुन क खाया साया खाने दुखो खना रका आबो नोंतेसा निजिनो खामा खामान मनो खना प्राय प्राय के जे जागा बमुति खायो ब आहाय खायो सामानि आबो जो रिसिनि बखाव जतन सले आगादो कासे अजिनिसनो जों बरजन मा खायनाय जे बर नना हामजागो नि आदर्शना हामजागो फायका नों बर गोबा गैसो माना हाग्राना नों जुदि बनो आजागा उल्टा कक साखाय बिनाबो आलादा रिएक्शन कासे अजिनिसनो जों मा खिमनाय जों जारा अरजा कर्मिसा फायने जों जतन लिडार जों एकदम बर लिडार खासों अक गया जों तिनिसो सोंनाय दङ जों जतन सोंनाय जों अजिनिसनो तुरि खाय जों माना हालायनाय मा मान सोंनायनाय कुनु बरनो जों जाते कर उन मुभमेन्ट जों दुखु रियाङानि ते एकटा বিষয় चीन पारावा अनेक जना बीजेपी खायनि दङ कारण जों राज्य सरकारबो बीजेपी बाय एलायन्स सरकाराव दङ जोंनि 2 जना कैबिनेट मिनिस्टार 6 जना एमएलए दा जों आजागाबो एलायन्स दङ जों राजाबो एलायन्स इंनानि दा इंनि आबो तां सुसुमि लेभेलनि नेतार साइमन हयतोबो जों मिलिनाय सिगाङाव ओंखा हयतोबो विभिन्न कारणे आबो तिनि कागै जों बीजेपी बो तेवैसा एडिसिबो एलायन्स ओंखा তাহলে যারা বিজেপি খাইনাই जों बर' गायबो ककमा सानाय जों जुथभाबे बर' गाय पारा ভিত্তিক যখন ওয়ার্ড সভা খাইनो বা पारा सभा खाइनो বা যখন অঞ্চল ভিত্তিক সভা খাইनो जों बर'नो मानु हुननाय ककमा सानाय जुदि जों आपते हेके आगमन खांखाय जों जे आगामी दिनाव जे चिनि वानसुंगानि जों वानसुंगानो जों साक्सेस खालामनाय जों तिनि जदि ब बिजेपि खायो जों बय कक साया हयतो बय कुनु पन्चायतनि कुनु जिनिस जों लाइथानि पाना सामुख लाइथानि हयतो बै किसा ककबा मांनाय मुं दङ अ जिनिसनो जों जाय अम मुभमेन्टनो जों जदि वानसुंगि दंखाय आबो चिनिनो सायानाय बेगा दोंनाय काजै जों जतननो आह्वान खायनाय जों जारा उंगो बीजेपी खायनाय चिनि एलायन्स पार्टनार जों बर' गाय आसुगि ककमा सानाय चिनि पारानि जारा केवा किसा कय दंखा बा कुनु मुसा कक सातानि ब दुखो नां दंखा बा बकुन काisa दाबि माइया बे बकय दंखा जों बर' ककमा सानाय बिनि ताम दुखो दं